दिनैनि ब्लगा नैबे फख्रिनिफ्रायसो दे ओमफ्राय जोंनि हाखौ एसे फोसाबफैदों लेखा जाबाय मियादि जाबाय हायाबो नैबेनो बै बे रुगुङा बे ओमफ्राय नै बेवहाय बैयाव थाग्रा पुलिसफोर ना सानानै मोनजायो ना दङ आरोखि बेवहाय सिमनाया नैबे कारेन्ट पस्टआनो जोंनि सिमनाया समफ्राम दं बिनिफ्राय बै रुगुंसिम बै बे पुलिस थाना ओरै सिदा ओरै रुगुंसिम बावहाय मेम्बारफोरा नै दंजोबो बावहायनो गासैबो सोरबा सोरबा फैयाखै खना नांसिगोन फोसाबफैदों एसे हाग्राखौ बेलाय माथो जिरायगासिनो जिरायगासिनो बेलाय मेंनानै गोलोमदैयानो गबावलालै बिनिया गोलोमदैयानो गबावला एसिनि मानसिसै बेफोरबो गासैबो एसिनि मानसिसै नैबे सासेयालाय गैला अमा फायलाफोर बायदिल' जाबाय बियो हा 80,000सो मोनबायमोन दा अमाबा बे दंफांखौनो बे दानख्लाब बिदिनो थाबाय थासिगोन आरोखि बियो गैला नै एसेल'खासै नै सोर ए होखांबाय नुवाखै मानसिया मा अबस्था जालायलांबाय फुंनिफ्राय साबो गैबावा हा एसेल' नैबे दाखासेल'सो नैबे दाखासे बे दाखासे नै दुन्थ्राय लागाव ओमफ्राय बेलाय मा बिलाइ फिसा फिसा बै बैग्रिखौ दानखादोलै खाजाव गैया बे बैग्रिया खाजाव गैया ओमफ्राय सायख्लुमनि खोथायाथ' बाद दे जाया नैबेखौबो दाननायासो मोजांसो नैबेखौ औ कारेन्ट औ बेखौ जोंना सिमनाया र' नैबावहाय दङ दै सिमनाखौ खोन्थानि र' नैबे दंफाङा बेयाव नङाबा माथो नैबे दंफाङानो जोंनिया सिमनाया नैबेनो पस्ट खुन्थिया कारेन्ट खुन्थिया आरोखि ओमफ्राय सासे मानसिया बेवहाय थानो होनना खोदोंमोन खिन्थु बियो दैज्लांजों खोनाय जायासै बै मोनसे नैबे गेजेराव बै मानसि थाबायनाय नुदोंना बे मानसि थाबायनायनि एसे ओइ सिगांनि गोजौसिमहालागै आरोखि बेवहाय 5 बिगासो दं बेखौ खोजोबखागोन उफाय गैया लेखा थेखा कमप्लिट जाजोब्बाय दा हा खुसि दा रंजानाय मोनबाय गोसोआव जेबो गैजायै मानसिफोर दा औ बेफोरजोंनो आवगायलाङैसै औ हायानो गैजाखाया औ ओमफ्राय जाय जोंनो हाखौ होनाय बेखौबो धन्यबाद होनांगोन नङा होमबा ना मा दुन्थ्राय अनबाय जों गासैखौबो औ ओमफ्राय बयहाबो माने एसे रंजानायजों दिनै सान्दुं गोसाब्ला हाग्रायाव बोथिसे जानांगोन बावहाय ओमफ्राय बे हायावना जों ओरैबायदि घटना जादों घटनायाबो बेसोरा जाय हा बिगोमा बै खर'निफ्राय बे खर'सिम सासेनिमोन फार्स्ट टाइमथ' नांलाय खमलाय ना मा फंबाय दा जाय हा हगारना होनाय जोंनो बेखौ मा होनगोन नों थेंक इउ गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बे आदानिसिम रोजा रोजा साबायखर जिबनाव जों बावनो हानाय नङा नागारनायबो नङा मोजाङै मोजां आवगायलांथों थिग दं सेंग्राफोर नोंसोरथ' हाखौथ' मोनजोब्बायलै ओमफ्राय दा बे हायाथ' गुबुननिसोमोन ओइ गेन्द्रा जाय हा बिगोमामोन बिखौ मा होनगोन दा बेखौथ' थेंक इउ होनायनि अनगायैथ' जों जेबो गैया बे आदानिसिम इसोरा जोंखौ अननायनि गेजेरजों अननानै होदों गावनि हाखौब्लाबो हगारनानै होबाय जोंनि बिनाय लेखा बुंनाय लेखा हगारदों बर' हिसाबै फुवासे जेब्लाबो जोंनो हगारना होबाय एसेब्लाबो गोजोननाय थाबाय औ बिनि थाखायनो बिथांखौ रोजा रोजा साबायखर होयो आरोखि लोगो मोनोब्ला मालाबा मिस्थि थरसे जाहोनायसै आदानो जों बेसेबांखौल'सो हायो नङा होमबा दा बेनो बाथ्राया जाय आदाया बे हाखौ बे समाव जों जेला दखल खालामफैजेनदोंमोन साथामल'खामोन जोङो ने बे साथामजोंनो दखल खालामदोंमोन ओमफ्राय ओरैबो मानसिफोरखौ एकजनखौ लिंहरबाय आदायाबो फैबाय फैनानै एसे एनै थरखा थरखि जादलायदों बेखौथ' जों बेसेबा गोजानाव दोनथ'बाय दा नङा होमबा बे आदाखौ थेंक्स बावनायनि अनगायै जों जेबो गैया बेल'नो दोनथ'बाय नै अमा फायला मा साला
अमा फायलाफोरा 80,000सो मोनगौमोन होन्दोंमोन नामा बेखौ 80,000खौ दा जानायनि बाजेटफोरा नै बा सोर मा होखोथाय नै माने बेखौ हा लेखा मोनजोबो माने बाजेटसै आरोखि जानायनि नै लिरग्रायाबो गोगोम उल्टा टपिलाव बुंखायो नुवाखै सोर मा लाखो माबे बलेर' पिकआप लानायसै दा नामा हा दामग्रायाथ' जागोन दामग्रा नै बिनाव दं बलेर' पिकआपजों थांनायसै बलेर' पिकआपजों गारिया दंखायो बयहाबो गारि दंखायो थाव सोजोबगोन जाहैबाय बे सोरो थावा बिनि थावा नोंनि ओरैहाय उदालगुरि नोंनाथ' बयनिख्रुइबो खमसिन संनाय खावनायाव बेसेबां संख्रि फानलु नांगौ होजोब्बाय आङो संख्रि फानलु दाम खमसिन बाव बिना नै आंनिया खोनाबाय नै आंनिखौ मोनसे एड खालाम मोनसे माबा खालामबावदो हिल्स दिउ बे कार्टन दै बथल फिसा मोननै लागोन दे आङो सोरनि बियो दैया नोंनि जोब बेसेबां नांगौ दैया बेसेबां नांगौ हाब जाबायलै होमबालाय जाबाय औ रुनांगौ मददे बाव माइरंखौ लादलायाबाबो जासिगोन नुसो बिदि मोनलाय लांबाय आं ओंखाम एसे जानांगौरा ओंखामा माबासो नङाथ' लागोन मा माइरं लागोन नों दाम खमि सेन्ट्रेलखौ लाब्लाथ' जानाय नङाना जोसासो जानांगोन जोसा माइरङा नै बियो लाबाय सेरनै जोसा जोसा 5 केजि बांद्रायगोन जानो हाया सेरथामसोब्लानो जथेस्थ' जाबाय औ